खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि सेनं क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथाङा देरहागोना रोखा क'क्राझार समस्ति हिसाबै जों 100% देरहानाया एकदम रोखा आरोखि 100% देरहागोन बे 4 तारिखनि जेब्ला बाक्सुआ खेङो होमबानो जोङो बेखौल' बाखि होननानै जों साननो हायो 2025 मायथाइयाव गासै हारिनि रायजो राजाफोरा बिपिएफखौ फिन सरकार लाबोफिननो थाखाय साखाफारा बिपिएफआ 5,50,000निबो बारा भट मोननानै सेनं क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव देरहागोन दिनै बिपिएफ राजनिति दोलोखौ फिन खेबसे फैगौ 2025आव सरकार लाबोफिननांगौनि सार्थआव आरो बे बिटिसिनि सिक्सुलखौ बासायनांगौनि सार्थआव बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव नैबे 2025नि जे एमपि 26नि जे एमपि बेवहाय देरहानानै लान्ट्रि फैबाय थागोन मोननै जे इलेक्सन बिटिसिनि इलेक्सन आरो एमएलए इलेक्सनावबो देरहानानै फिन खेबसे बिपिएफ राजनिति दोलोनि मुरब्बी मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ सिटनि गादियाव बसायफिननो दानिफ्रायनो साखाफारा जाबाय ओंखायनो क'क्राझार समस्ति हिसाबै जों 100% देरहानाया एकदम रोखा आरोखि जोंथ' मिनिमाम जोङो 5,50,000नि गोजौआव मोनगोन जोङो मिनिमाम जों 5,50,000 जों एक्सपेक्ट खालामदों बेनि गोजौआव जों भट मोननानै क'क्राझार समस्ति हिसाबै देरहागोन दरं अदालगुरियावबो बिपिएफनि बिजाथि दुर्गादास बर'आ देरहासार जागोन बिपिएफ हान्जाखौ थांनाय 2005 मायथाइनिफ्राय गासै हारिनि रायजो राजाफ्रा गोबानानै लाबोदों थांनाय 2020 मायथाइनि बिसायख'थियावबो सोरनिबा खैसार सानियावसो बिपिएफ दोलोआ राजखान्थिनि बायजोआव थानो गोनां जादों नाथाय बे बाराव गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बे ओनसोलाव केम्पिं खालामफैब्लाबो मानिनानै लायाखै मानोना इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बे मोनथाम हान्जाया 3 बोसोर सासन खालामनायाव गासैबो रायजो राजाफ्रा बुजिजोबखाबाय इउपिपिएल सरकारा बे ओनसोलनि मोजांनि थाखाय बिटिसिनि मोजांनि थाखाय आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रैखाथि होनायनि जेबो मोजां हाबा मावाखै होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बिथां MCLA प्रकाश बसुमतारिया बुंदों बिथां MCLA प्रकाश बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव आरोबाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि खुलुमबाय दिनैनि दिनाव जोङो बिटिसि बासि रायजो हिसाबै गिबि साफ्रोमखौबो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौ जोङो धन्यबाद होनांगोन जोङो बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै फैगौ 4 तारिख नै गाबोन सानसेनि उनावहायनो दरं उदालगुरि आरो क'क्राझार समस्तियाव बिपिएफ राजनिति दोलोनि जे बिजाथि बे देरहागोन देरहानाया निर्घात ओंखायनो आङो सिगां जोंनि बे ओनसोलनि बिटिसि बासि रायजो राजाफोरखौ आरो फिन खेबसेबाव आंनि गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ आङो धन्यबाद जासिगोन बिथांमोना जोंनि केन्डिडेटखौ सहाय खालामदों होननानै जों मिथिबाय बा सहाय खालामदों देरहागोन 100% देरहागोन बे 4 तारिखनि जेब्ला बाक्सुआ खेङो होमबानो जोङो बेखौल' बाखि होननानै जों दिनै साननो हायो जोंथ' मिनिमाम जोङो 5,50,000नि गोजौआव मोनगोन जोङो मिनिमाम जों 5,50,000 जों एक्सपेक्ट खालामदों बेनि गोजौआव जों भट मोननानै क'क्राझार समस्ति हिसाबै देरहागोन आरो उदालगुरि दरं आरो उदालगुरि समस्ति हिसाबै जोङो बिभिन्न स्तरनिफ्राय जोङो ओरैनो खबर मोननाय बायदिबा बे पार्टिनि नङा दे आंनाव नोंथांमोना सोंनाय हिसाबैसो आङो बेक्तिगत हिसाबैसो बुंनाय दा दरं उदालगुरियावबो जोङो बिभिन्न सर्सनिफ्राय मिथिनाय मथेबा नेक टु नेक फाइट जादों होननानै जों मिथिदों बेवहायबो एसेल' खम भटआव जोङो देरहानो हागौ आरो नङाबा जों एसेल' खमाव जों जेननो हागौ होननानै जों बिदि धारना खालामनानै दिनैनि दिनाव दं आरो जोङो दिनैबो गाराखै दरं उदालगुरि समस्ति हिसाबै बेवहायबो जोङो जोंनि बिजाथि मानगोनां दुर्गादास बर' बिथाङा देरहागोन जों बेखौ आसा खालामनानै दंबाय थायो क'क्राझाराथ' 100% रोखाखा बेहाय जोंनिल' बाथ्रा नङा बिभिन्न स्तरनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै बिपिएफ राजनिति दोलोखौ फिन खेबसे फैगौ 2025आव सरकार लाबोफिननांगौनि सार्थआव आरो बे बिटिसिनि सिक्सुलखौ बासायनांगौनि सार्थआव बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव नैबे 2025नि जे एमपि 26नि जे एमपि बेवहाय देरहानानै लान्ट्रि फैबाय थागोन मोननै जे इलेक्सन बिटिसिनि इलेक्सन आरो एमएलए इलेक्सनावबो देरहानानै फिन खेबसे बिपिएफ राजनिति दोलोनि मुरब्बी मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ सिटनि गादियाव बसायफिननो दानिफ्रायनो साखाफारा जाबाय ओंखायनो क'क्राझार समस्ति हिसाबै जों 100% देरहानाया एकदम रोखा आरोखि जोंनिल' बाथ्रा नङा बिभिन्न स्तरनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै बिपिएफ राजनिति दोलोखौ फिन खेबसे फैगौ 2025आव सरकार लाबोफिननांगौनि सार्थआव आरो बे बिटिसिनि सिक्सुलखौ बासायनांगौनि सार्थआव बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव नैबे 2025नि जे एमपि 26नि जे एमपि बेवहाय देरहानानै लान्ट्रि फैबाय थागोन मोननै जे इलेक्सन
बिटिसिनि इलेक्सन आरो MLA इलेक्सनावबो देरहानानै फिन खेबसे बिपिएफ राजनिथि दोलोनि मुरब्बी मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ सिटनि गादियाव बसायफिननो दानिफ्रायनो साखाफारा जाबाय। ओंखायनो क'क्राझार समस्ति हिसाबै जों 100% देरहानाया एकदम रोखा आरोखि। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ' मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।